हेलौ लोगोफोर वेलकाम टू माय इउटुब चेनेल जेबी क्रिएशन आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ आं खेबसेबाव बरायहरबाय आं दिनै जलफाय आसार बानायनो लादों माने आंनि हासबेन्ड आंनि गथ'फोर गासैबो स्कुलाव ओंखारलांजोब्बाय आंहा दा फ्रि जाबाय बेनिखायनो आं दा बानायनोसै बिनिफ्राय आं न'नि खामानिफोरखौ बिसोर जेब्ला स्कुलाव ओंखारलांजोबो होमब्लासो मावजोबनो सम मोनो मानोना गथ' सानैनि मोननै टाइम फुङावनो बिफानि मोनसे टाइम मोनथाम टाइम थांखायो संनाय खुरनाया फुङावनो जाजोबनांगौ बेनिफ्राय बिसोरखौ वान बाय वान जाहोहरनानै आं जेब्ला फ्रि जायो होमबासो आं गासिबो खामानिखौ मावो बेनिफ्राय आरो आं मेथाइ खननाय प्रेक्टिस खालामनो गोनां थायोबा बिसोर गैयि समावसो आं खालामो लोगोफोर आं जेब्ला जा सम मोनो बेखौनो मावो भिडिअफोरखौ नायनानै नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो दे लोगोफोर दा आं जलफाय आसार बानायनो थाखाय नैबेखौ मिक्सियाव उननो थाखाय लादों बेनिफ्राय माखासेया उनखांखानाय दङ जिरा ओमफ्राय माबा माबि मस्लाफोरा बेनिफ्राय बेखौ आं दायो उननानै लाग्रोनि नै दा माबाखौ आं उनबाय लोगोफोर मस्लाखौ उनना लानाय जाबाय दा आं बेवहाय जिरा पाउडार होबाय लोगोफोर दा आं जिरा पाउडार होबाय बानलु पाउडार आरो जिरा पाउडार होनाय जाबाय लोगोफोर दा बिनिफ्राय नै दा आं बेखौ माबाजों थावजों मिक्स खालामबाय एक्सुवेलि आसारफोरखौ बेबायदि स्टिलनि खोस्लिजों मिक्स खालामनो नाङा आरो मा होनो दंफांनि माबाजोंसो खोस्लिफोरजोंसो मिक्स खालामनांगौ नाथाय आं दा स्टिलनि खोस्लिजोंनो मिक्स खालामबाय ओमफ्राय बेवहाय आं एसे होगोन एसे भिनेगार ओरैनो एसे भिनेगार होबाय आरोखि बाराबो होनो नाङा एसे होनांगौ आरो होआबाबो सोलियो नै लोगोफोर माने बे जलफायखौ आं दाखालिनो फिसा फिसा हानानै संख्रि आरो हालदै लगायनानै एसे फोराननानै गावनि दैखौ रानहोखानानै दोनदोंमोन मानोना गावनि दैखौ रानहोखाबासो आसारा मोजां जायो नङाबा मालाबा मुसिनो नागिरो गाज्रि जानो नागिरो बेनिखायनो आं बेखौ फोराननानै सानथामसो फोराननाय थांदों सानथाम फोराननानै दा गासैबो मस्ला मिक्स खालामनानै थाव मिक्स खालामनानै दा भयामाव सोनानै दोननोसै दे नायदो लोगोफोर आं भयामाव सोनोसै सोबाय आं देग्लाय एसे खम बानायबाय आसारखौ माने बोसोरथामसो सिगां न'नि जलफायमोन माने फानहरथावाखैबो मायाखैबो बेनिफ्राय न'आवनो आङो आधा मनसो आसार बानायदोंमोन बेनो दाबो जोबबावाखै बोसोरथामसो सिगां बेनिफ्राय सेकेन्ड टाइम आं न'नि जलफायखौ दा बानायदों दा नायदो लोगोफोर आंनि आसार बानायनाया आं सिम्पोल आसार बानायो बारा मोजांबो रोंजोबा बेनिफ्राय नोंथांमोनहा माबायोबा माबायदि मोनो बेखौ कमेन्टआव लिरहरदो